बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्ति जायखौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एबसु एनडिपिनि मोनब्रै हानजा इउपिपिअ आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव मावफुंनाय जादोंमोन खालामनाय जादोंमोन नाथाय दुखुनि बाथ्रा बै सुक्तिनि माखासे दफाफोरा मावफुंजाबाय आरो माखासे गोनां गोनां दफाफोरा दासिमबो मावफुंजायाखै जायनि थाखाय बै मावफुंजायै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 2 घन्टा धरनानि गेजेरजों जोङो आसामनि गिबि मन्थ्रि आसामनि राज्यपाल भारतनि प्राइम मिनिस्टार भारतनि होम मिनिस्टार बिथांमोना जोङो मोन द' दाबिखौ जोङो दाबि खालामनानै गोसोखांलाय गथायदों जोंनि गिबि दाबिया जाहैबाय बिटिआरनि सिमाया बांनांगौ सनितपुर बिश्वनाथ आरो लखिमपुरनि तिमुलुगुरि ओनसोलनि 8टा बर' गामिया थाबैनो बिटिआर हाबफैनांगौ बे 1 नम्बर दं जोंनि दाबि 2 नम्बरा जाहैबाय 6 शिडिउल जिब्रै काउन्सिल एरिया दङ दाबो साংবিধাनिक जि मर्यादा बे मोननांगौ मोनाखै 2019 सनाव 2019 मायथाइयाव जे जोंनि भारत संबिजिरनि 125 जि मोनसे सोदांनांगौमोन जोंनि भारतनि संबिजिरा बे 2019 सनाव राज्य सभायाव थाबथानानै थाहैबाय बैखौ भारतनि 125 जे सोदांनाय संबिजिर सोदांनाय बेखौ सोदांनानै फिन भारतनि 280 आर्टिकेल बेखौ सोदांनानै भारत सरकारा बे बिटिआर ओनसोलनि जौगानायनि थाखाय जेसेबां फैसा हरना फैसानि मदद हरो डाइरेक्ट बे आसाम सरकाराव थाङालासिनो बिटिआरआव मोनफैनायनि जि मोनसे बेबस्था दङ बेखौ खालामनो थाखाय जों दिनै बे दाबिनि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकारजों मा खालामनो डिमान्ड खालामनो दाबि खालामदों आरो नोंथांमोना मिथिगौ आसाम जुडिशियेल सार्भिस होननाय मोनसे सार्भिस दङ बेवहाय 3rd ग्रेडनि 4 पेपाराव मोनसे लेंगुवेज अपसन दङ बेवहाय बर' जानांगौ जों बर' साबजेक्टखौ सोनांगौ होननानै डिमान्ड खालामबाय थादों आरो बर' साबजेक्टआ थाहैनो थाखायनो बर' बिजोंनि फरायसाफोरा बे एग्जामखौ लिरनो हाया बे एग्जामनि साकरिखौ मोना ओंखायनो जिहेतु बर' लेंगुवेजआ आसामनि मोनसे स्टेट एसोसिएटेड अफिसियेल लेंगुवेज ओंखायनो बर' रावखौ बे 3rd ग्रेडनि 4 लेंगुवेजाव सोनानै बर' गथ'फोरखौबो आसामनि जुडिशियेल सार्भिसाव साकरि मोननायनि बेबस्था खालामनांगौ होननानै जोङो दिनै खावलायदों एसटिनि फरायसा जे एसटि स्कलारशिप मोनो जोङो स्कुलाव फरायनाय कलेजाव फरायनाय इउनिभार्सिटि फरायनाय 2023 मायथाइनिफ्रायनो आसाम सरकारा दिनैसिम एसटिनि फरायसाफोरनो स्कलारशिपबो होआखै जायनि थाखाय दुखिया दुखिया न'खरनि बर' गथ'फ्रा फरायनायाव असुबिदा जादों भारत सरकारा अलरेडि आसाम सरकारनो बै फैसाखौ गथायबाय नाथाय आसाम सरकारा दिनैसिमबो बेखौ गथायाखै जों ओंखायनो दिनैबो डिमान्ड लाखिदों थाबैनो आसाम सरकारा एसटि फरायसाफोरनो स्कलारशिपखौ होनो नांगौ आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जि हा दङ गोबां मानसिया बेयाव इलिगेलि हाबनानै दङ दा आसाम सरकारा जों नुदों खत्रनि हाफोरखौ बिथांमोना उद्धार खालामदों बायदिसिना हाफोरखौ उद्धार खालामदों दा जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकफ्राव थानाय जेफोर इनायै बिथांमोना दखल खालामनानै दङ बेफोरखौ उदां खालामनांगौ आरो जों नुदों बर' बिजोङा 11-12 सिम आर्ट्स स्ट्रिमाव फोरोंजाबाय 9टा साबजेक्टखौ फोरोंबाय थादों नाथाय आथिखालसिम बर' मिडियामखौ आपग्रेडेसन खालामबाय नाथाय बै आर्ट्स स्ट्रिमनि 9टा साबजेक्टआव दिनैसिमबो बिथांमोना बर' बिजोंनि फरायसा फोरोंगिरि थिसनाखै ओंखायनो बर' बिजोंनि फोरोंगिरि थिसननानै बर' फरायसाफोरखौ मोजाङै फरायनायाव खाबु होनो थाखाय जों दिनै गासै डिमान्डखौ लानानै जों आसाम सरकार आरो भारत सरकारजों खावलायदों आरो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों स्पष्ट बुंनो नागिरदों जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिफोरा सुफुंजाया जेब्लासिम बिटिआर सुक्तिनि दफाफोरा मोजाङै मावफुंजाया बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गणतान्त्रिक भाबै जों आन्दलन खालामबाय थागोन इयुनाव जोंनि आन्दलना बांसिननिफ्राय बांसिन गोख्रों जागोन आरो बेयाव जुदि माबाफोर जुदि गाज्रि जाथायफोर जायोब्ला बिनि दायनिगिरि आसाम सरकारा जागोन भारत सरकारा जागोन बेखौ जों फोरमायहरबाय।